खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 30 जानुवारि 2026 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि खामानियाव नांलाय खमलाय जानो हागौ। खोथा बाथ्राखौ सानै हयै बाहायनांगोन, गोसो हमथाना थानांगोन। बृष राशि हाबा जायै सुबुंफोरा जिउनि लोगोरि लोगो मोनगोन, गोसोआ खुसि जागोन, नखरजों सम बारहोनो हागोन। मिथुन राशि समाजनि खामानि मावनो गोसो गुदुं जागोन, गोजाम लोगोफोरखौ लोगो हमनो खाबु मोनगोन, गोसोआ गोजोनै थागोन। कर्कट राशि जिउआव फैनाय जेंनाफोरखौ फेजेननो हागोन, केरियाराव गिदिर जाफुंसारनाया नोंथांनि फोथायथिखौ बांहोगोन। सिंह राशि लोगो एबा बिदा फंबायनि गेजेराव सोलिबाय थानाय मोनसा मोनसिया जोबनो हागौ, आंगो लोगोनो राङारि मदद होनो गोनां जानो हागौ। कन्या राशि सोमोन्दोआव अनज्लायनाया बांगोन, मोजां मोननायनि बान्दोआ गोरासिन जागोन, सावरायनायनि गेजेरजों सोमोन्दोनि जेंनाफोरखौ सुस्रांनांगोन। तुला राशि गावनि सोरगिदिं साखोन सिखोन लाखिनांगोन, मुवाफोरखौ जोथोनै दोननांगोन, गोग्गो आदार जानांगोन। वृश्चिक राशि मोजां मोननायनि सोमोन्दोआ गोरा जागोन, रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन, फालांगियाव मुलाम्फा मोनगोन। धनु राशि नखरजों बबेबा धोरोमारि थावनियाव थांनो खाबु मोनगोन, मावख'आव जोबोद मुखुब जाना थानांगोन, खामानियाव उफ्रा बिबानफोर मोनगोन। मकर राशि गोनो गोथो सानस्रिया गोसोआव जायगा लागोन, देहाखौ जोथोन लानांगोन। कुम्भ राशि खामानियाव गोसो होनांगोन, दान्थे बिदान्थेनिफ्राय गोजानाव थानांगोन, खामानियाव गोदान बिबान लानो थियारि जानांगोन। मीन राशि गोबां खरसा जागोन, समाजनि हाबायाव बाहागो लागोन, गेदेरफोरा बोर सारस्रिगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।